Sahabatan deh. Ini bor gedana. Abo. Ba bijamadि मोननानै ini थिखानाया नामा? Mano? Kamu kada? दा थिखांगोन दे. दे थिखांबाय सार. जाथ'वाखैनो जोङो. दे. दासो जों जिरायफैदों. अ, बोरै मोनदो बिजामादै मोननानै? ओरैनो आरो मा बुंबावनो. Hai लोगोफोर, दिनै मोनसे गोदान ब्लगाव नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनाय बावहरबाय। ओमफ्राय जोङो दायो गामियावनो हाबा जानो थांगासिनो दङ। नै जोंहा हासबेन्डनि बिब'नि फिसाजो जोंहा नानि आरोना। ओमफ्राय जोंहा सानैबो ओंखारबाय। ओमफ्राय आरो जोंहा आब'बो दङ। आब'आबो आथिं सुबाय दङनो। फैबाय इबो। ओंखारना फैबाय आरो। हाबा जानो थांदों ना? दाबोरासो खामानियाव फैगोन मानोना मैगं सुनाय मा सुनाय बिराद खामानियावनो बाहायजायो। हाबाथिलिया मोनबायानो आरोना। दायो जोङो जाहैलायनोसै अमालाय नालाय। नै जोंहा बिजावजालिनि फिसाजोनि हाबा आरोना। गेदेरफोर बेदरा जोब्बाय नामा? बेदरा जोब्बाय? दासो जाफुदो, दासो खनसे ना खननै जाबाय। थौ जोंबो जाबाय थानोसै। बोरै मोनदो बिजामादै मोननानै? ओरैनो आरो मा बुंबावनो. दा थांबाय थानोसै। थौ जाखांबाय सार? जाथ'वाखैनो जोङो. दे दासो जों जिरायफैदों. अ, जोंबो दासो। गुमैयालाय? जानो नेगासिनो. दे अमा बेदरा गोथाव जादों. जोंबो जाथ'वाखैना नेबाय दं. नै हिनजाव गोदाना। हिनजाव गोदानखौ नायनो र'। हो? आगारगोन। आगारा जायो नङा। साबधान दो। बेनो बर गोदाना। अ, दासो फैदो। नोंखौ नुवाखै आङो। एसे माथो नोंहानिया इनोमोन नामा? खतम. लोगोसे नालाय सरि दे बावगारबाय आं महरखौ। मा जादों इनि हिनजाव गोदाना? बिमाया इनो लाजिदोनो। ओइ आब', बा बिजामादै मोननानैनो थिखानाया नामा? नांथ'लाहाय आंखौ। मानो? बिराद गाबनो ओंखारदों। गाबनो ओंखारदो? दा थिखांगोन दे. दे। बिराद देलायलायथारदों सं। नोंहाबो बिजामादै मोनदों नामा? नों मा जायोलै? आङो बेवाइ। अ, नों बेवाइसो जायो दे। आंसो बिजामादै जायो। बेवाइ नङा। आंसो बिजामादै जाबावो। माबा जायो, फंबायसो जायो। ओमफ्राय क्लासमेट आरो हौवा गोदाना। ओमफ्राय ना बिजामादैसो जाबावबाय आङो दा आब'निफ्राय। जाबाय? जाथ'वाखै। फै नानि फै। ओइ रान दे, नोंनि हाबायाव जोंबो रानगोन ना। मानो लाजियो सिख्लाफोरानो? आंनो बुरिलायनानै लाजियाखै। गावहा मोजां नुयो नालाय गावखौ। मोजां नङा, बस जाजोब्बाय। माला फैनाय? मैया? दै रानग्रा जादों? दै रानग्रा जादों? दे रानबाय था। ओंखाम जानोसै। बा मायालाय? न'आव फैथ'वाखै? ओंखाम जाग्राफोरा। हाबा जाग्राफोरखौ एसे नायनि र'। ओंखाम जानो नागिरदों, ओंखाम जानो। दे जाग्रो। लाजिदोनो नोंनि केमेराखौ। जानायखौ प्लास्टिकआव सोना ला। औ मा? इयो ओइ आबा सिनायलायलाङाबोनो गिनाय नुहुरदो दे ओंखाम जानि।
हाबा जाग्राफोरा ओमफ्राय जों जाखांनानै मालायनि प्रेजेन्ट बुथुमबाय दं नेगासिनोलाय दै रानग्राया मेंबायनो दसे जदो रानै बिदि जना थानो मोनो नामा बेवहाय गोदान मोननायावनो बेवाय नोङा हायाखैसो ओइ दे मोजां खाव आयु आंनाव गलांबाय हाबानिबो खावदो जोङो हाबानिबो खावदो सालांनि आं दा हा सालांनि फैबाय दा थांलां खामानि मावबाय दं Hey, Ma, Ben Ben. Hi, Hi. बिजामादै मोनना बोरै मोनदों नोंलाय गोसोखौलाय? आं बयासो मोनदों। मानो हरनो गोसो गैथ'वामोन नामा? थानजान जाथ'वाखैमोन ना? दा जानायखौलाय माथो खालामबावनो नोंलाय? दे, जाखांजोब्बायानो। दे जा। लानाङा। लाया जायो नामा? लानाङा जोंखौ। नुवाखैमोन? जाखांबाय? जाखांसै। दे जा। ओंखाम जाग्राफोरा दे लानो फैलायबाय नामा होनलाय नामा दे मोजां जा ना ने जाखांबाय असिनानैलाय देलायनानै दिनै हाथाया माला गनाय ए भगबान नुवाखैमोन आनो आङो माला गनाय इसोर बोरायबायानोस' गैलालै थैबाय माला गनाय सुलुन रखम जाबाय जों बाजैमोनबो फैदोंमोन आरो हाबायाव माहाय मेगन सायो नों आंखो मोनबाय दं नांगौ 2,000 years later. Dini ngani ma? Mam chale mana tu kek bay nonton le? 100k. 100k. Bar. Sana 1k ama 100k le. Oh. 1k. YouTube YouTuber salah ini mama aku bicara 1k subscriber जानायनि थाखाय आं दिनै नै माबा मा होनो केक हायांदों केक ओमफ्राय केक दा नों लाबा मा केक लायना फैनोसै मेडामनि चेनेला माने सिरि सिरिनो दिनैसो 1k जानानै दङ बेनिखायनो बिथाङा बिराद खुसि नै दा जोङो आंनो केक बायनो फैसा हरबाय आरो इयो केक लायना फैनोसै आं दाना बेसे थाखा लाबनांगौ 500 टाकानि मोनो ना 400 मोनो ओमफ्राय गल्ला लाना फैदो मानसि हिसाबै ओमफ्राय बेखिनियानो दं बा हानायमान थाब फै माने 1k जानायनि केक हानांसिगोनलायनो गावनिखौ बा माने दिनैसिमहालागै जों जोंनि चेनेलाव बुंफेराखैमोन यानि माबाखौ दा नों सोरनो जाहोगोन सोरनो मागोन दे मानसिया नों लोगो माखाखौ लोंना लायाखै सालबारनिफ्राय लाना फैबाय आङो बा केक रोंगोन Lalu kayak terus beli ya. Mana? Konfili meda mari. Baik. Besi baik teris kaman cia. Bisa tuh ikut sapu dah kamu leda. Mana? Mesti siapa? Pintaran nusu. Ina saya koptasi bisa kena. Wan pintaran sih lewat boleh. Koptasi bisa kena. Baik wan ke harusnya mana? Ezeng tanglai ezeng trut tangnannya. Bye. Aro nana intang nangke. Ar gozo di kangor bau. Bah. Embe nengon kan. Idina aikeबो बयबो सापोर्ट खालामबानो जाबाय आं माने इखो भिडिअ बानायग्रोनो होदोंमोन आरो गावनि नाजानायजों ओमफ्राय आं इदि साननैसोनि गेजेरावनो 1k साबस्क्राइबार जागोन आं माब्लाबाबो भाबियाखैमोन हप्तासेयाव जागोन आरो
गावखौबो मोजां मोननाय मानसि दं आइखौबो मोजां मोननाय मानसि दं आरो इदि होनना मिथिबाय आङो दा अनसुलि मेदाम चेनेलखौ बयबो थांनानै साबस्क्राइब खालाम लाइक खालाम आरो हाजासे शेयार खालामना हो ओमफ्राय आइयाबो मोजां मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन नोंथांमोननि डिमान्ड बादियै नै अनसुलि मेदामनि केक हाग्रा माखा रेडि आरो गासिबो ओमफ्राय थरना बिखुमजोनि चेनेलखौ नों मा होननो सानो खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै आङो अनसुलि मेदामनि चेनेलाव बेनो जाबाय आंनि बिखुमजो आइ आंबो दिनै आइनि खुसियाव जोबोर खुसि आं माब्लाबाबो सानाखैमोन आइनि चेनेला दि एसेबां खम समायावनो 1000 साबस्क्राइबार लोगो दिनै मोनबाय आइया बिदिनो आरोबाव इयुनाव बयबो रायजो राजा जोंनि बर' हारिनि सुबुंफोरा दिनै अनसुलि मेदामखौ अनसाय हरगोन होननानै आङो मिजिं थिबाय माबायदि भिडिअ नांगौ नोंथांमोना कमेन्ट हरबानो जाबाय आरो दा बयबो साबस्क्राइब खालामनानै होलायबानो जाबाय आरो भिडिअआ नायबाय था शेयार खालाम नामा माने आङो आइनि चेनेलखौ आङो प्रमोशन होना होआखैमोन आरो आंनि चेनेलाव माने आं नायदो आरो जेनेबा आइनि चेनेला बेसेबां ग्र' जायो होननानै दिनै आङो जेनेबा आइनि चेनेलखौ 1K साबस्क्राइबार जानाय नुनानै बिराद माने शक जादो आरो जेनेबा आइखौबोदि मोजां मोनो बयबो ओंखायनो दा केक हानो नागिरदो आइनि सेलिब्रेसन खालामनायाव दे हादो दाना दे हानोसै दे रायजोफोर हादो ओइ बोराय किना अननाय आंनिया 1K साबस्क्राइबार जानायनि थाखाय नेट जेबगासिनो मानसिया दे हादो हादो दानिया मा होनगोन 1K साबस्क्राइबार जानायनि 1K साबस्क्राइबार साबस्क्राइबार जानायनि केक हालायबाय नामा दे दौनाहरदो खावसे खालामनानै दौनाहरदो बाबानो सियार माखाबो थिनबायहाय नो बोराय 1K साबस्क्राइबार जानायनि थाखायनो बाबाया बोरै मोनदो थिगैनो दं तारमाने दा इदि जागोन होनना आं मिथिया नालाय गावगायसो मा खालामबाय थायो आंथ' नायफुना दा 1000 साबस्क्राइबार जाबाय आइनिया दे थ' लायसै नै लायसै जाग्रा माखाया दा आइनि लोगोआ बिसोरसो आरो फार्स्टनिफ्रायनो गाबै खाथियाव थेंक इउ अनसुलि मेदाम आबै होननाया यानि सापर्टार माखा इसोरसो आंनि सापर्ट एक्टर सानै गासिनोबो दौदो इनो गासिनोबो दौदो गोलैबाय नो आखावला नों जागासिनो फुथिमानो होलायनाङा इयो फैयाखैमोन ना फैयाखैमोन जोंनिलाय फैयाखैमोन होनाङामोननो फैनो नागिराखैमोन रावखौबो खान्थि दोना होनलाय माबासो गागाथ'बानो दौनोसै एबार बाङाय आरो बोरायबावथ' थाबनो सापर्ट गैथारामोन इयो सापर्ट होखोमोन आङो मइलारि आखियाबो जादोंनो तुलायलायदो नामा गोथावानो दे फागायदो
Nani cháu Phi Phụ Phi Phụ xin nữa nào có lấy như rồi không là lấy bên nào mà không là lấy gì đừng em to Sania để Trisa xe đừng cứ ná ok chính đồng đi găng đi đi nó ra cái ná còn là chị cái anh mới xem bộ lên là